Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ NSCN नि सानै केदारा गावखौ गथायदों NSCN नि सानै गोख्रों दैदेनगिरिया दिनै गावसोरखौ गथायदों आसाम राइफल्सनि आखायाव सानै NSCN नि गोख्रों दैदेनगिरिया दिनै अरुणाचलाव गावसोरखौ गथायो आसाम राइफल्सआ बे बाथ्राखौ टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायनाय नुनो मोन्दों आसाम राइफल्सआ फोरमायनाय बादिब्ला NSCN नि सानै गोख्रों दैदेनगिरिफोरा अरुणाचल प्रदेशनि लंडिं जिल्लायाव गावखौ गथायो होनना मिथिहोदों नैथियाव दङ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि बर'नि थामथि गोरोबथा बिटिआरनि गेजेरजों सोराङाव फैनायनि उनाव गोरोबथाखौ गनायना लानो हायैलाय फिन हाग्रायाव ओंखारफिननानै सरकारनि हेंथायै हाथियार हमहैफिनो NLFB नि बारग' दैदेनगिरि बाथाजों लोगोसे गासै सा 20 सुबुंफोरा बेबादिनो 6 दानसोनि उनाव फिन सोराङाव गिदिंबोफिननायखौ खौरां मोननानै बाथानि अनजालि बिसिया गोजोननाय मोन्दों आरो बरायदों लोगोसे जाय बिथांमोना हाग्रानिफ्राय सोराङाव फैगोन बिसोरखौ जाहाथे मोजाङैनो मोजां होनानै लाबोयो आरो लाबोखांनायनि उनाव जाहाथे नखराव मोजाङै थाफैनानै फिन जिउ खुंफिननो हायो बेखौनो बाथानि अनजालि बिसिया सरकारनियाव आरज गाबदों लोगोसे बाथानि असि बिब'आ फिन हाग्रानिफ्राय सोराङाव गिदिंबोफिननायखौ खौरां मोननानै जोबोर गोजोननाय फोरमायदों मानोना गावनि अनजालि बिसि गथ' गथायजों गोजोनै संसार जाफैनो हायो होनना थामथियाव दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय महरिपारनि सानजाराम गामियाव मोनसे गिलु-बालु जाथाय बिबिकानन्द दास मुंनि सासे जौफेनाय सेंग्राया सोमोन्दोनि फंबाय श्रीनन्द दास मुंनि सासे सेंग्राखौ गोबौ हाथियारजों बुथारो मिथिनो मोननाय बादिब्ला बुथारनाय सेंग्राया जौ लोंनानै बिमा-बिफाजों मैया बेलासि समाव नांज्लायबाय थादोंमोन बे समाव बिनि बिफाया गामिनिनो सासे सेंग्राखौ लिंहरनानै गावनि फिसाज्लाखौ बुजायनो होयो बे समावनो बे सेंग्राया बुजायनो नागिरनायाव जौफेनाय सेंग्राया गाग्लोबनानै बुथारो बे जाथायनि उनाव दायनिगिरि सेंग्राया खारखोमानो नाजादोंमोन नाथाय गामिनि रायजोफोरा होसो होसो हमनानै दंफाङाव खानानै दोनो उनाव गरेस्वर पुलिस आउटपोस्टआव खौरां हरो लोगो लोगो पुलिसआ फैनानै दायनिगिरिखौ हमनानै लाङो थैनाय सेंग्रानि गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय मुसलपुराव दैथायहरो ब्रैथियाव दङ NLFB नि गाहाय बाथाजों लोगोसे गोबां केदारफोरा गोजोननि लामाजों गिदिंबोफिनबाय दिनै NLFB नि गाहाय बाथा आरो केदारफोरा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय लालपानि आउटपोस्टआव सफैयो मख'नो गोनांदि बिटिआरनि गाहाय प्रमोद बर' आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोना लालपानि आउटपोस्टआव बरायो दिनै NLFB आ गोजोननि लामाजों गिदिंबोफिननायखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बरायनाय जासिहरो बिथाङा बिसोरनि न' फारसे फैफिननायखौ बरायनायजों लोगोसे फोरमायबावदों दि बड'लेण्ड आबुं जौगानाय आरो बर' सुबुंनि जुनिया समाजारि हारिमु आरो राजखान्थियारि सिनायथिखौ रैखाथि होनायनि रादाय होनायखौ फिन मावफुंनो खोथा होदों बेराफारसेथिं बाथाया हाग्रायाव हाथियार लानानै सोमावसारनो गिदिंलांफिनदोंमोन मानोना थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव NLFB फोरजों गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव बारग' NLFB फोरनि सायाव जेबो खामानि मावैनि थाखाय बिटिआर गोरोबथाखौ साबजानाय मोनैनि फिन बारग' NLFB नि दैदेनगिरि बाथाया गोबां केदारफोरखौ लानानै फिन हाग्रायाव थांफिननानै सोमावसारफिननो NLFB आफाद दानानै जागायदोंमोन दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।